বাবা এই বাবা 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 এসে এই যে বাবা কত লাগে बाबा ayo anak mobile hordele jarang ma मोनसे jarang फैसाफोर hordele दंबा एक्सट्रा फैसा दंना गैया नायो बाबा एसे खुस्रा नाय दे बाबा बाबा खुस्रा नाय बाबा Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय। नै दिनैहाय जों आदा मोगथांनि न'आव थांनो ओंखारदों। आंनि लोगोफोर आरो आदा मैथा आदा जेंगाव गासैबो थांगोन जोङो। आदा मोगथाङा बाजि रुफाजों हाबा जासिगोन। बेनिखायनो जोङो थांनो ओंखारदों बेवहायनो। ओमफ्राय दिनै जों 5 तारिखआवनो थांनो ओंखारबाय। 7 तारिखआवसो हाबाया। एडभान्स थांना थाहैनोसै जोङो। आंजों दा सोर सोर दंफायो जों देखायनोसै आदा जेंगाव आरो आदा मैथा खालामबाथाय जोंखौ गैयालै मा खालामबाथाय जोंखौ बायदि नुवा mas kan nang apa नुखायोना मा सामाव जोंखौ बायदि नुखायो नोंसानि मादै ओमफ्राय अदालगुरिनि मादै अदालगुरिनि मोनदा इसोर आब' लिबिका बिमानि बिनानाव सानैबो ओमफ्राय इसोरनि फिसाजोफोर आरोना सिनायला नालाय आं ओरैनो मोजां जाखादों नामा होनदों ओमफ्राय जोङो दा ज' लोगो मोनलांबाय ओमफ्राय ज'यै थांसै आरोना ना मादै गोजांनाया जाथारला थोर मोनथारबाय मोगथां अमा बेदरफ्रा एकदम गोजांनानै कम्बल जोमलायलायबावबाय अन्थाव बाथांनो कम्बल जोमफिनजोबबाय र' आं मेरेला तान्दा कापुर मा एसे जाया जोमथारदोंलाय एसे मोजाङै जोमनानै थाफ्रा Tanda kapur, merela tanda kapur. Baba, hey Baba, Baba, Baba isi, এই যে Baba, কত লাগে Baba? ayo anak mobile hordele jarang ma मोनसे jarang फैसाफोर hordele दंबा एक्सट्रा फैसा दंना गैया नायो बाबा एसे खुस्रा नाय दे बाबा बाबा खुस्रा नाय बाबा मोनाबो गाखोबाय आमाया गैयानो मोनबा नोंसानालाय मा ओंख्रि जाबोलायदों नोंसोराबा नोंसोरथ' गोसो बायदि मोनजाबोदो मा बेदरदो बेलाहि ओमफ्राय नोंलाय गांनै गानफबदो नामा बेदर गुसुजों गांनै गानखादो गंफिनाबो गांनै नै ना मालाय जों न' मोनदों माथो जों गाखो এইটো ললে 50 টাকা দিম 50 টাকা এটাই লম লো এটা লাগে এটা খাইছাক লাগিলে না বিক্রিকো যামান না बैग्रि मैखुला नै गेला थुलो अखो गेला दाम बिथा मोजाङानो मोजांब्रा इबो गोथाव खायसे गारनो लानो नागिरदों সাপ্লাই করো সাপ্লাই করো কাবুর চলে একটু ছোট চাউল দিবি কোনে এই তে কত টাকা বিক্রি করব মানে এটা 1 কেজি আছে কাবুর কারণে পয়সা এটা কমাই দিছো এটা লক্ষ্মী বস্তু কাবুর তো কি না জানি তো এটা কিনা দামত কই 10 টাকা কমকে পাইছে বাবু দেখ আছে মন তো কাম আছে মোটা কানে মই সব দেখি করি আদায় কই চেহারা তো সাহেব লাগে তো
বহুত ডাঙৰ মালিক আৰু এইবিলাকক অলপ মৰম কৰিব জানিব লাগে দয়া মায়া बगी नदी सफैबाय लोगोफोर नै सफैबाय प्रडिउसार साराबो बोग्रि जादों बोग्रि दिनैसो मोनजाथारदों एखे बोरैबा आफुरखौ जागासिनो दङ दिनैसो मोनजाथारदों बोग्रिखौ बिलाथि बोग्रिखौ दखाननि सासेयाबो दिनैसो मोनजाथारदों एकदम होथार जानाया दखाननि दे जादो थुप थुप दे सार दे आं दामफोरखौ बेसेबां माबायो मायो दे सार दे दे सार Itu langsung bisa hagun ada. Hai guys, नै फैलायबाय जोङो नैबेयाव मोनफैलायबाय सोराङा मोनफैलायबाय जों मोनथाय एक्टरनि माबायाव थांसिगोन ओमफ्राय मोनथाय एक्टरनि हिन्जावखौबो नोंथांमोननो खोन्थागोन नायलांबाय भिडिअखौ जोबजासिम नंगौदा आं हिन्जाव जानांगौमोन बिस्रानो सासे गाखोनो जिरायनोनो मोनाखै Telepon logo मोनबाय खोमसि सोरो थांनि आं लाखाबायलै लालायबावबाय मोनखासिगोन मोगथांनियाव सोबोरै खालामो जोबग्रो दै थांनानै बिदि खालामोमोन ना राङापारा सफैबाय लोगोफोर गारि संख्या 1, 8, 9, 6 namun semua full complete लोगोफोरा नै जेव नै आगै देलायखौबो लोगो मोनफैलायबाय बेनो राङापाराया बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो राङापारा मोनफैलायबाय Minat tuh polter sama lah ini. Down, welcome select Rangiya arrive on platform number 1 Monoklopuri Motor. Gaari संख्या Perpisau gakebaय जोङो दायो थाबायखोनोनो हाला देलाय मा लाथो माबादों Nunggulah Sapre. Nomor platform Ebaru जोङो डाइरेक्ट थांसै माबा मिउजिकफोराव गाखोनानै थांनांसिगोन एसे गोजान जायो माने खै किल'मिटारसो जायोलाय गोजानथारनो माथो आदा मोगथांनि न'आव थांसिगोन एबारो मोनफैबाय Imizikdo थांसिगोन लोगोफोर सिगांजोब्बाय माल माथाफोरखौ इमिजिकदो दा थांगोन जोङो इयाव एसे साहा लोंनानै फैग्रानि ओमफ्राय आदा मोगथांखौबो लोगो मोनबाय नै आदा मोगथांखौबो बिराद गोजानलाय आदा मोगथांमोननि न'आ गोजान आरो Korkus baik di sini. Mini jalan. Mini. Ada. Masa mutarin ya sih. Pura giding sebai. Berapa? Kayaknya pura giding naik pada. Ya terpampang sih.
जोनोम लाना जोनोमलै जाबाय सानजौफुआव जोनोम जानाय फुङाव जोनोम जानाय मोनायाव जोनोम जानाय मोनायाव जोनोम जानाया बांसिन माने माबा जानो नागिरो सिखाव सेरेब जानो नागिरो लोगोफोर सफैबाय आदा मोगथां लानो न'आय ओमफ्राय जों दा लामायाव ओंखारथ'बाय जोङो दायो आदा मोगथांनि न'आव सफैबाय लोगोफोर जिरायबाय गासैबो सफैनानै